सोर सोर मोनथियो अनला ओंख्रिखौ मा समाव मोनजाया बर'फोराहाय Aduh, आयु मा लाबोदों आदु aduh laba. हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा नोंथांमोनजों जाजा शेयार खालामलांनो हायो खालामबाय थानोसैलाय ओमफ्राय होमबा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय जा मोजां बार स्रो स्रो फैदों नै खोरखि खेवनायजोंहाय जा मोजां दिनाहाय थारमाने सान्दुंबो दुङाखै ओमफ्राय बिदि दिनखौ बिराद मोजां मोनो आरोना आङो एसे दुंहांदों होमबाबो गरम नङा आरोना होमबा नायलांबाय थादो दिनै ब्लगाव आं मा मा शेयार खालामलांबाय थानो हायो आं दा नै कफि चेकिंसो खालामगासिनो दं एसे दंबावो आरोना नै बेखिनिखौ नायखांबाय आङो बेखिनिखौ नायखांबाय ओमफ्रायहाय बेखिनिखौ नायनायावबो माने फिसालाखौहाय थाखोमासो नायनो हादों आरोना नङाबा जै माने दं होननानै मोनथिबाय सिथाबबाय थाखायो ओमफ्राय हाया आरोना बेखौहाय बेखायनो नै बेखिनिल'सै दा बियो आरो माखासे एसे दंबावो आरोना ओमफ्राय आं बेखौ नायगासिनो ओमफ्राय नै माबा माबि गोसोखांदों आङो बे नायनायावनो सोर सोर मोनथियो अनला ओंख्रिखौ मा समाव मोनजाया बर'फोरनाहाय ओमफ्रायहाय बर'फोरनाथ' मा होनना बुंदों हाबाया मोनबेसे रोखोमनि दङ बेखौ मिथियोना मा रोखोमनि दङ हाबा गोलाव बा नायनानै लानाय हाबा ओमफ्रायहाय खारसननाय दोनखारनाय बोनानै लानाय आरोबाव गोरजिया लानाय ओमफ्राय दंखा हाबनाय बे दंखा हाबनाय हाबाखौ जुदि मिथियाबा आं खिन्थानि आरोना दंखा हाबनाया माला जायो होननानै बुंबा जेब्ला सासे हिन्जावा फिसाय थैजायो ओमफ्रायहाय बे हौवाया बिराद धोन सम्पति दंमोन आरोना ओमफ्रायहाय बेखौ सामलायनो थाखाय गाव हारसिङै हाला गावनि न'खर संसारबो दं फिसाफोरबो दङ नङा होमबा दा बेबायदियावहाय बियो बै फिसायनि धोन सम्पति बा गावनि न'खर संसारखौ हेफाजाब होनो थाखायहाय जेब्ला सोरबा सासे हौवाखौहाय सेंग्रायानो जा बोरायानो जा बेखौ जुदि हाबा लाफिनोब्ला होमबा हाबा लाफिननानै बेयावनो हौवानि धोन सम्पतिखौ नायनोनो हौवानियावनो थाफैनाय आरोना बेखौ होननानै बुङो दंखा हाबनाय ओमफ्राय बियो जुदि खिन्थु बै हौवानियाव थाहैबा हाबा जाखांनानै जुदि बै हौवानियाव थाहैबा बै गोदाना बेनाव थाहैबा बे दंखा हाबनाय जाया आरोना बे जाय हौवाया थैनानै थांदों बेनियाव थानायावनो ओमफ्रायहाय जुदि बै आलदा हौवायाहाय गोदानै बेयावनो थाफैनायखौसो दंखा हाबनाय होननानै बुङो आरोना बेबायदि सोरबाया माने कनफिउस जानो नागिरो ना रान्दि हिन्जाव हाबा जानायखौनो माने दंखा हाबनाय होननानै बुंनो नागिरो बे नङा रान्दि हिन्जावाबो हाबा जानानै बे हौवा गोदाननि न'आव थाहैयोब्ला बे दंखा हाबनाय जाया आरोना बेखौ होननानै बुङो दंखा हाबनायाहाय सोरनिबा जायगाफोराव बेबायदि दङ नामा बेबायदि दंखा हाबनाय माने बांद्राय नुलाबाया नालाय बेबायदि सोरनियावबा दङबो जानो हागौ आरोना बेफोरबायदि आं मोनसे बाथ्रा बुंनि लोगोफोर थारमाने जे आंनि मोखांनि मिनिनाय बे जेब्लायबो माने बांसिन समावनो थायो आरोना आंनि स्कुलनि जे लोगोफोर आंनि स्कुलनि जे मानसिफोरमोन बिसोरो मिथिखागोन आरोना आं माबायदि मिनिनानै थायोमोन माबायदि खुसि जानानै थायोमोन बेफोरबायदि आंजों थाफाग्रा मानसिफ्राबो मिथियो आरोना मिनिनायाव माबायदि दा बे मिनिनायनि थाखायनो आङो जेब्लाहाय कलेज टाइमावहाय माबा जादोंमोन कलेज टाइमावथ' एसे एनै बिदिनो सिनियरफ्रा बायदिसिना माबायो नालाय खालामहोयो नालाय जुनियरफोरखौहाय हस्टेल थानायाव आरोना थ' बेयावहाय माने आङो मोनबेसे रोखोमनि मिनिनाङामोनथाय माबा रायखसनि मिनिनांदों ओमफ्राय बोरैबा माबा माबिमोनहाय मोनबा टाइपनि मिनि नाङाबा मोनसे होन्दोंमोन आरोना ओमफ्रायहाय मोनबा टाइपनि मिनि बेबायदि होननानै बुंदोंमोन आरोना दा बे मिनिनायखौ लानानै आंखौ बेबायदि माबादों आरोना माने खालामहोदोंमोन मोनसे समावहाय ओमफ्राय बे मिनिनायनि थाखायनो आंहा मालाबा लासिं सिंबो जायो आरोना मानो होननानै बुङोब्ला आङो जेब्लानो मानसिफोरखौ नुहुरो माने गावनि सिनायनायखौ नुहुरो अब्लानो गोजाननिफ्रायब्लाबो आङो मिनिहरो आरोना जेब्ला नुहुरो ओमफ्रायहाय जेब्ला मालाबा मा जायो ओमफ्रायहाय खाथियाव फैब्ला बे आंनि सिनायनाय नङै जायो आरोना ओमफ्राय बेयावसो बिराद लासिंसिं जायो आङो मिनिनानैहाय मानसिफोरजों बेसोर जाखो सानफ्लांगोन ना बेबो मानसिया मानो मिनिलाबायखो सानगोन ना ओमफ्राय आं लासिंसिं जायो आरोना बेनि थाखायनो बे मिनिनायनि थाखायबो ओमफ्राय आं बे मिनिनायखौ लानानैनो नोंथांमोनजोंहाय मोनसे फिसा खोन्दो माने
माने फरायनो सानदों आरो ना बे मिनिनायखौ लानानैहाय आंनि थाखाय बियो बानायदोंमोन आङो माने खोनासं दै बै समनि मिनिनाय आरो दानि मिनिनाय फारागथि दं बै समनि मिनिनाया फैयोमोन गोसो गोरबोनिफ्राय मानोना बेयाव दंमोन खुसि गोजोन दानि मिनिनाया गुस्थि बिजौआवल' बेयाव दं लाथ्र'हायै जिंगा संसारनि लाथ्र'हायै बिबानखौ लानानै आंनि मिनिनाया थौले जालांबाय साननाया गोथौसिन जाबाय आरो बिबाना रुगुं मोनहास'यै जाबाय बेनो आरोना आंनि मिनिनायावहाय माबायदि डिफारेन्स दङ गोदोनि मिनिनाय आरो दानि मिनिनाय सायाव नुवाबो जानो हागौ खिन्थु आंनि बे साननाय आरोना माथो होनबावनो ना होमबा दिनैनि ब्लगखौ जागायजेननोसै नायलांबाय थादो आंथ' बेखौ दसे दानबाय थानोसैलाय होमबा फिसालाजों दा दसे उनाव नुजानोसैलाय नायलांबाय थाबानो जाबाय अखा हागासिनो नै सासे बाजाराव थांनो दावराव जागासिनो नाय जा खुसि दासो हो ओइ हनै हनै बिदि दुस्थ' खालामबानोथ' लांफाया जा गाबबाय आयु गुंग्रायखौ फुजोबलायलायनाय हाय होन दे हाय होनहरदो दे थांनाय सिगां अखा गैलालायनो अखा दङ ए ए ए ए दे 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 नै दुस्थ' खालामलायबाय नोङो नै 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 थौ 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 थांसैनो थांसै दा दे दे जा खुसि दासो नङाबा आयौ गाबनाया गोमहोजोबखांबाय जि गाबबाय गाबबाय बेसेबांबा गोबावनिफ्रायनो गाखोहैगोनहाय गाखोहैगोन साथा दंखायो जेराव दा ओंखारसै नै रुमाला लामा मे दे सोदो सोदो गुंग्राया फुगारदो मा औ औ औ सिफियाव सोदो नै सिफि दङ ना औ औ औ सोदो दे औ हरदो आं सोनानै होनि लाबो सिफियाव सोदो आयौ औ जाबाय दे दाहाय माबाखांबाथाय नै आखायाव लानोसै आखायाव लानोसैलाय नै र' आं खुलिनोसै दे गाखोदो दे गाखो अखा सिसो होनदों दोना नों लानांगौ नोंनिसो बियो रुमाला औ ना माबा नै बे आलदा दे मोजाङै दे ओरै लाजोब बिदिनो था दलर थादो मा बोरा है नांगौफ्रा नै रेडिफ्रा जाजोबखाबाय बेखौ एवगोन जोगोनार बिजौ एवनाय बे जाबाय दालि जहल मोनखाबाय ओरै नै देलु देला सोलिगासिनो दङ अमा बेदरनि बिबुनि अमा बेदर माने अमा बिबु मोदोमफुल बिबार नै गुबुनानै थाबायना बियो नै माबायदि दाख्लिनो बार अखाजोंहाय बुबुबाय आरोना बेखौनो बिदि माबायै बोखायै जालागासिनो जोंहा जासिगोन दां ना नै निरामिस जाग्राया सासे बारायबावदों थारमाने बेदरखौ जायानो बिबुखौ सासे सुखुवाखै आरोना बियो बेना मालाय बेदरा साइज जानांगौ माने गाव जानोबाथाय साइज जानांगौ आरोना बेखायनो जाला दा बाबाल' हारसिं जासिगोन जानायाहाय ओमफ्रायहाय नै फिसाला बेरायहैनायाव एसे नायनो हाबावबायमोन दा फैफिनलायबाय
Mami मा लाबोदों नोङो बाजारनिफ्राय? जानोसै हनै लाबोदो नो गावनो आखायाव होदो हाला आखायाव होदो गावनिखौ आखायाव हो गावनिखौल' हो दे सोर लादु आया गोदैखौ लाबोदों थोद गगा मोननायाव मानोथो लाबा नों मा गगा मोनदोंना नोङो हो आबैनो खिथायलाय आबैजों रायजाबालाय नोङो आदु गाइखेर लोङो ना लोङा लोङो आयु मा लाबोदों आदु ओइ आबै नै मा लाबोदों आबै नै मा लाबोदों हनै गावसो लाथारबाय लाबोनाया बेसे ना गगा मोननायाव हो आयु हरदो आंनो एसे नै थां मा गारि आयु हनै बिनायनि दाय आयु उल्था खालामना होबाय आयु आखाइखौनो उल्था खालामना दोनो हनै बिबाथाय एसे हर बिदिखौ जानो हामा मामे गोदैसो हामा एसे हर आयु सोर गुन्द्रा हरबावबाय हर एसे हरदो बेखौ हरदो एसेखौ आया एसे हरदो ना मामिया जानो लुगैदों थोदस र' होखारलायबावदोंसो मानो होखारखो नों आंखौ आं एसे जानोसै नों बिदि जानो हामाथ' गगा मोननायावबा मानो बिदिखौ लायनांगौ बेखौ मानो बिनि सिगाङाव लायनांगौ ओमफ्राय बे लादु होनांगौ ओमफ्राय मिन्थिखायो हादा लायनो नाङामोन ना नों मोनायाव लाबोबानो जायोमोन ना नों थांबा होमबाबो क्रिमि जानो ओमफ्राय जायो नामा बिदि जायो हाथायफ्रा गेसाव जागोन हाथायफ्रा जोगोनार बिजौआ एवगासिनो बेबो नै बेहाबो मोदोमफुल बिबार भाजाखौबो एवबावनांगौ दङ बेदरा जि साइज जाबायमोन जाला नोंहा जामारला नों जामारला बेहा हनै संग्राया जालालायनो एफा साइजखौनो हनै बेदरखौ साइज नङा होनबाय थानानै जानो लालायनो बेहा खदै गजोबलायनाय उन्दुबाय फुथुबाय आङो बेखौ नै बेजोंहाय कफि चेकिं खालामगासिनो आं बायहेरायाव थानानै बिसिना जानायफ्रा नै आंना ओंख्रिफ्रा मा दं पापर सावबाय नै बेखौ भाजा एवबाय जोगोनार बिजौ दालि जहल जा गोथारसै आङो बिराद गोथाव मोनखायो आं बेखौ माबा गैला औ जा नै उन्दुनानै दासो सिखारबाय न'आवनि गय नै आइजिरजोब्बाय बिदिनो माबाखौहाय मा होनो न'नि गयखौनो बिसोरो जि जाबाय थायो नालाय ओंखायनो न'नि गयखौनो बिदिनो फोराननानै दोनो आरो एव ओंखाम जानोसै आयौ बिदिसोबाव आयौ सिखारनानै ओंखाम जायो दा दे नै लोगोफोर मोनागुलायबायसो ओमफ्राय दाबोनो आंनि आखायाव नैबेनो दङ दहाय जेखौ लानानै जागायदोंमोन आङो नोंथांमोननि सेरावहाय दाबो बेनो दं आरोना थारमाने खामानियानो जोबाखै
बे खामानिनि थाखाय दिनै आं बयखौबो एंगेज खालामनो होननानै सानदोंमोन न'नि मानसिफोरखौहाय ओमफ्राय दिनैथ' आङो खामानिखौनो मावखायाखै मा होननानै बुंगोन संनाय खावनायाबोथ' गासिबो आइयानो माबाखादों संजोबखादों ओमफ्रायहाय आङो फिसालाखौल' नायनांबाय दसे ओमफ्रायहाय बिदिनो बेखौनो खालामबाय थाबाय होमबाबो दाबो फोजोबनो हायाखै आरोना आरोबाव बाबाखौ आङो थिनदोंमोन आरोना बेखौ थारमाने नैबे सायावल'सै नालाय खामानिया मावनांगौआहाय माने मार्क्सआहाय सिङावहाय होजोबखाबाय ओमफ्राय सायावल' थिखोनांसिगौमोन आरोना ओमफ्राय दा बेखौनो आङो साननो होदोंमोन एड खालामथिनदोंमोन आं बाबाखौहाय ओमफ्राय दानाहाय एड खालामनाया मा जाखो मोनसेखौनो एसे भुल खालामनो नुखाबाय आरोना आङो हैद जानाय नङा साननानैहाय ओमफ्राय होआसै आं खामानिखौ दा बेखौनो मावजोबसै आङो हर गेजेरसिम जायोना मायो ओमफ्राय दा मावबाय थानोसै दिनैहाय थिखोथारसै आरोना बेखौ खालामजोबथारसै फुरानो ओमफ्रायहाय होमबा बेखिनियानोसै लोगोफोर बेयावनो आङो एन्ड खालामनोसै दहाय जेजों स्टार्ट खालामदोंमोन बेजोंनो एन्ड खालामफिननोसै होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं